दा लोगोफोर दिनै एकदम खुसि ओमफ्राय ओरैबायदि गोजोननाय मानि बेफोरबायदि फुङाव आं सिखारफेरामोन आरो दा नै दा सिखारबाय एकदम गोजोननायखौनो लाथ्र'नो हायि बायदि जादों आरो एकदम मा खालामबा गोजोन गागोन बेफोरबायदि साननाय फैबाय आरो दा रागाजों माने बेलथायला मानि गोजोननायखौ खम खालामगारगोनलै आं रायजोफोर दा जिखुनु प्रमद बन्दु बिथाङाथ' मोजाङैनो लावबाय एकदम लबारफोर लावनाय बायदि बेबाराव सेस रायजोफोर गोलाव लावनानै जनाय बायदि माने सेस आरो प्रमद बन्दु बिथाङा माने जों होनबाय थाखादोंमोन ना लोगोफोर माने बे बोसोर माने 2025 मायथाइयानो जाहैबाय प्रमद बर' बिथांनि जोबथा माने मा होनो देवानिगिरि मा होनबावनो रायजोफोर नङा होमब्ला दा जिखुनु प्रमद बर' बिथाङा एबा प्रमद बन्दुआ मा होनो गावनि बिराद मोजां मावनायनि जेनाखि गोदै फिथाइ बे गोदै फिथाइखौ दिनै प्रमद बन्दुआ मोनजाबाय आरो आं दाखालि होनखादों माने गोदै फिथाइ आरो गोखा फिथाइखौ माने रायजो राजाफ्रा माने बिथांनो होनो थांगासिनो दं होननानै दा दिनै मोनजामारबायना रायजोफोर दा बेनो जाहैबाय माने बर' जाथिनि मोजां खामानि मावनायनि गोदै फिथाइब्रा प्रमद बन्दु आरो बिनिफ्राय माने गोदैसिन फिथाइ माने नोंथाङा दुनियाव नागिरबाबो मोनजानाय नंला प्रमद बन्दु हयले खाथां आरो दा दिनै मा होनो प्रमद बन्दु बिथाङा बुंदोंमोन जाथि फानग्रा हारि फानग्रा बाजारा बबेयाव दङ आं माथो नुवाखै होननानै दावराव देख्रेब सार आरो अमर सिं ब्रह्म सारखौ बिथाङा माने सोङोमोन आरो रायजो नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव थारैनो गमामायैनो प्रमद बन्दु बिथाङा जाथि फानग्रा बाजारखौ नुबाय आरो रायजोफोर दा दिनै बिथांमोनहा मा होनो मोनफ्रोमबो बिथिंजोंनो थगायबोनानै दिनै बिथांमोना राजा जाबोबाय जिहेतु माने खोथा होनाय बायदि खामानि मावदो आरो बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौबा माने खालामदों नङाब्ला खिन्थु दिनै सरखार बायजासिमाव मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखिसै बे बिटिआरआ माने बिनिफ्राय देरसिन आरो माने लाजिनांथाव दुखुनांथाव माने बे संसाराव जेबो गैया रायजोफोर माने बिराद इन्टारेस्टिं दा जिखुनु प्रमद बन्दु नोंथांनि सरकाराथ' जोब्बाय आरो माने दिनैनि दिनाव सेन्सुरिबो होनजाबाय आरो नोंथांमोननि जेननाया डेन्जार जेनखाबाय दा बेजों लोगोसे माने मा होनो दंमोन रन्जित बसुमतारी आदा बिथाङा मा होनामोनलाय जुदि माने इउपिपिएल सरकारखौ जुदि हाग्रामा महिलारिया जुदि मा होनो माने फोजोबनो हायोब्ला माने हाग्रामा महिलारिनि गारियाव फेरेंगा बसुमतारी बिथाङाथ' बारसोमनानै थैनांगौ नङा होमब्ला रायजोफोर भिडिअ'आनो देग दङ आरो नङा सानदोंबा नै बेखौ नाय फेरेंगा बसुमतारी बिथाङा मा होनामोन बिपिएफ बा इउपिपिएल सरकारखौ फोजोबनो हायोब्ला आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन जुदि हाग्रामाया इउपिपिएल सरकारखौ फोजोबनो हायाब्ला हाग्रामाया आंनि गारियाव बारसोमना थैथों होननानै दा नुबाय दा रायजोफोर दा दिनैनि दिनाव फेरेंगा बसुमतारीया थैनो ओमफ्राय रायजोफ्रा साराद माने जानो रेडि जाखादो रायजोफोर माने 3 थारिखआव जुदि सरकार दायोब्ला दा सरकार दानायनि उनाव 4 थारिखआव माने रन्जित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारी सारनि गारियाव एकदम थ्रोब माने हाबसननानै बिथाङा माने गोलाव जानांगौ आरो दा बिदि आरो बिराद इन्टारेस्टिं दा दिनै बिथांमोना गाव गावनि खर्म मावनाय बिथांमोना जाथिखौ गोथौ हाखराव जेनाखि नारसोमहरनायनि मोजां खामानि आरो बे जोंनि सारा बिटिसिखौ माने गिलु फालु माने जौगानाय लाबोनायनि मोनसे मा होनो बिदिखौ मोजां खामानि आरो बिटिसिखौ फोजोबस्रांनायनि बिराद मोजां खामानि बैफोर खामानि मावनायनि थाखाय दिनै प्रमद बन्दु बिथाङा मा जादों नैबे बिराद गोदै दिनैनि रिजाल्ट बिथाङा एकदम जेव जेननायनि जेनाखि रिजाल्ट बान्थाखौ बिथाङा बर' रायजोफोरनिफ्राय मोनबाय आरो बिनिफ्राय देरसिन माने मा होनो बाख्नायथाव प्रमद बर'नि थाखाय बे बुहुमाव जेबो गैया रायजोफोर सेसना दा ओरैबायदि आरो आं बेनिखायनो दिनैहाय माने गामाखालि बिदि फुङाव सिखाराबाबो दिनै एकदम बेरेफुंजानि सिखारनानै आङो भिडिअ बानायबाय रायजोफोर दा रायजोफोर आरो आंनि फल'वार्स नोंथांमोन दिनैनि दिनाव माने मा होनो प्रमद बन्दु बिथाङा माने गोबां मार्जिनाव जेनबाय
आरो बिनिफ्राय बांसिन जेननाय माने वार्ल्डआव रेकर्ड मोननाय नङा। दा जेरखम प्रमद बर' बिथांनि सरखार गोमानायाबो मोनसे वार्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दं आरो बिनि सिगां सिगां बिथाङा गिलु फालु माने वार्ल्ड रेकर्डनि माबा दंखायो आरो मा होनो मावनाय खामानिफोर साप'ज दुरान्ड कापआव माने आर्मि अफिसारनो ओरै आर'नाइ गानो नांगौखौ माने गावनो थ्रोब सोनानै लालायनाय बैफोरबायदि रेकर्डआ प्रमद बन्धु बिथांनाव दंखायो आरो बेजों लोगोसे जाथिखौ थगायनाय माने हारिखौ थगायनाय मोनखानाय बिटिसिखौ फाननाय माने बैफोरबायदि माबाया बिथांनि रेकर्डआव दंखायो। दा दिनै बिथाङा बे समाव बिनिखायनो रायजो राजाखौ माने बिराद माने गोलाव लावबाय आरो माने उन्दुलांबाय आरो बे उन्दुलांनायनिफ्राय बिथाङा माने बे सारा जोंनि बिटिसिआव आरो फैफिननाय नंला। बाय बाय प्रमद बन्धु। आरो मा होनो फेरेंगा बसुमतारी, नोंथाङा दाना बुलायनोबा फैदो, बुलायनोबा एकदम बरिया फाग्ला प्रमद बर' बिथां बन्धु। आरो मा होनोमोनलाय गबिन्द आबौ, एबार बुलायनोबा फैदो नोंथांमोना, दम दंबावब्ला फैदोब्रा। सरकाराव थानाय समाव नोंथांमोना जि गुन्दागिरि दादागिरि खालामला जोब्बाय, बावखुंग्रिफ्राव गिलु फालु होसोलाहैबाय, गारि बुख्रुबला जोब्बाय। फाग्ला राजनिथिगा बिदि जाफेरबाय, बबे दुनियाव सोरनि राजनिथिखौ बिदि नुखो फाग्लाफोर। दा मोजां जाबाय। दा बिनिखायनो एबार नोंथांमोनहा खुनु रावजोंबो माने सिनायजालाब्रा। माने बबेबा लामा सेरफ्राव जिरायबाबो माने मानसिफ्रा माने नुबाबो सुखुलाय लांगोनसो नुयैबायदि आरो माने सैमाफ्राबो मुरा सारनानै माने हासुफ्लांलाबायगोनसो आरो ओरैबायदि रायजोफोर माने बिराद गाज्रि अबस्था। नोंथांमोननि बे गुन्दागिरि दादागिरिया माने बे 5 बोसोरावनो लांदां। माबायदि नुदों मोजां खामानि मावोब्ला जाथिखौ थगायब्ला मा जायो नुदों। दा हाग्रामा महिलारि सारखौ मालाय गिलु फालु बाख्नायदों। मानो बाख्नायाखै? बिथाङा बिटिसि लाबोनायनिफ्राय जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय बेसेबां मोजां खामानि मावदों। लामा दालां जा दं एभ्रिथिं, कलेज माबा हस्पिटाल माबा CIT अनेक आरो। दा बे बिटिसिआव जेसेबांनाखि खामानि मावनाय बे जाहैबाय मानाव गेदेर महिलारि सारनि मावनाय। दा नोंथांमोना थगायब्ला जागोन। प्रमद बन्धु हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै होनलाबायबा जागोन प्रमद बन्धु। दा बिनि फिथाइखौ नोंथाङा मोनबाय। 17 बोसोराव जेबो मावाखै होननाया दा मोनबाय। दा बे 5 बोसोराव प्रमद बर'आ दा मा मावखो? बेनो प्रमद बन्धु रायजो राजाखौ थगायोब्ला बेफोरबायदिनो बिराद मोजां माने गोदै फिथाइखौ मोनजायो। दा जिखुनु रायजो राजाफोर दिनै बेरेफुंजानि गोबां बाथ्रा सावरायबाय आरो सरकारा माने जोंना फैखाबाय, माने सरकार दानायनि अनेक बांसिनाव देरहाबाय आरो बिनिखायनो दिनैनि दिनाव बयबो गोसो खुसियै माने रंजादो मोसादो, माने नांलाय खमलाय सिन्था दाख्लामसै आरो माने बे बिटिसिआव हाग्रामा सरकार फैनाय लोगो लोगो माने सारा माने बे बिटिसिआव एबार माने सान्थि उन्नति बेसेबां डेभेलप जायो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर रायजो राजाफोर। जिखुनु प्रमद बन्धु बिथांमोनहा गाव गावनि मोनजानांगौ फिथाइखौ मोनजाबाय आरो बिथांमोननि जेनाखि राजनितिक केरियार माने बेनो बिथांमोननि माने जोबथा आरो बेनो बिथांमोननि जोबस्रांनाय माने मोनसे मा होनो बिदिखौ परिबेस आरो थासारि आरो। दा बिथांमोना जोब्बाय, ओरैबायदि जोब्बाय बे UPPL होननाय बुस्थुआ एबा दोलोआ माने मुराबो थानाय नंला आरो रायजोफोर। माने दंफां मुराया जेरखम सेवै सेवनानै हासिम रोदासिम सेवलाङो माने बे UPPL बुस्थुआ माने बिदिनो सेवलांसिगोन आरो। बेखौ गोसोआव माने साननानै लाबानो जाबाय रायजोफोर।